Norok tini je orang parti office kaisa meeting aso mane tam nape aso yang जों दिनै वर्ल्ड इन्डिजिनास डे जोंनि हानि बुसानि दिनै जों वर्ल्ड इन्टारनेशनल जों जे पालायमानि जों बरबो बनि बागै जों किग्रामा खानो होके कायसा बनि पार्सेल हिसाबै जों दिनै बरबो जों पालिखा जों दिनै और हानि बुसा दिनथाय बारा जों दिनै और 184 बंशनि जों हानि बुसा आबनि बागै जों दिनै खुब इम्पोर्टेन्ट दे बनि बागै जों दिनै वातीनि बागै रेली खायमानिया हायफोनो जों वाती तंगनि कारणे जों रेली खायमिया फनो जों और दिनै जे चुक्ति जों मिस्टिरक चालायनाय बा जों जे चुक्ति जों आनन्द फुर्ति खालायनाय आबनि बागै जों कायसा जों आबनो रगिनो जों दिनै और सारमारिनो जों पालन खालामबाय नागिद होनी कभी Come on.